खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि Btrinfostudio YouTube चेनेलाव आङो बरायना लाबाय। आङो नोंथांमोन थाम्बनेलाव सानै सेंग्रा आरो सिख्लानि फट' होदों। नोंथांमोना नुदों जानांगौ। ओमफ्राय बिनि मोनसे भिडिअबो दङ जे बिसोरो जाहैबाय मा सासेया जाहैबाय मा बर' सिख्ला ओमफ्राय सासेया जाहैबाय मा गुबुन दै जोंनि बर' नङा आरो हौवाया। दा बिसोर जाहैबाय मा बेंटलाव हमजादों होननाय खोनानो मोनदों आं। बेंटलनि ओरै साखाथियावहाय मोनसे हाजो सेराव हाग्रायावहाय बिसोरखौ हमनो मोनदों। ओमफ्राय बिसोर जाहैबाय मा गाज्रि खामानि मावबाय थादोंमोन बेवहाय हमनो मोनदों। आं भिडिअखौ स्क्रिनाव होगोन। दा बेनो जाहैबाय मा माने बिसोरो ओरैबायदि मोनसे खामानि मावनो नागिरनाय फुनाय समावनो भिडिअ खेबफुबाय थानानै बिसोरखौ हमनो मोननाय जादों आरो ना। दा बाथ्राया जाहैबाय साननांगौ बाथ्राया बिसो जादों जे जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोरा बांसिन बबे खामानियाव गोसो होमारदों। ओरैनो बारबाय हामबाय आं खोनानो मोनदों आरो ना जे बेसेबां सैथो बेखौ आं क्लियार नङा। बेबो मोनसे माने आथिखालाव जोंनि बर' गोबां लाइमोनफोर माने लाइमोन सिख्लाफोरा माने बे जोंनि बिटिआर हालामावहाय आरो बेंटल ओनसोलावबो गोबां माखासे सिख्लाफोर दं होनना बुंदों जाय बिसोरो बङाइगावआव फैयो मालाबा गुवाहाटियाव फैयो होननानै बेबायदिनो माखासे सेंग्राफोरनि खुगा बे एसे रिउमार जादों आरो बाथ्राया। दा गमामा जुदि बै जायफोरनाखि हमजाहैनाय एबा आं जायखौ थाम्बनेलाव होदों सेंग्रा सिख्ला जानो हागौ कि जोंनि बै बर' सिख्लायाबो कि होमबालाय बिबो बै जे गुबुन हौवानो कि होमबालाय फाननोसो थांदोंमोन खोमा। दा बेबायदि मोनसे सन्देह फैदों आरो ना। ओमफ्राय आंनि साननाया आंनो बुंनो नागिरनाय बेसो आरो ना थारमाने जोंनि मानसिफ्रा गावनि गोथारथिखौ जेबो साना माने मा बुजिनानै मा मावनो नागिरदों आं आन्दायबाय मानसिफोरखौ। बेयो आन्दायनाय खिन्थु बिसोरनि लाइफआवदि मा जागोन बिसोरनि लाइफआव जाय हौवाजों हाबा जाहैगोन बे हौवाजोंदि बियो माबायदि रायजो जाहैगोन उननि समाव साननो गोनां जाना फैदों। आरो सिख्लाफोरल'सो नङा होमबा बिदिनो हाबा जानाय हाबा जाखानाय हिनजावफोरबो खारनाय मानाय बेखौ जों बयबो ससियेल मिडियायाव जों नुगासिनो दंखायोखा। आरो इभेन बिनि समावनो दिनै सानफा एफा साननै गाहामल' बाद जायो दे सानथाम गाहामल' बाद जायो। ओंखायनो आं खावलायगोन जायफोरनाखि बिदा गिदिर एक्स एनडिएफबि फराम बिथांमोना दिनै गासैबो एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरनि थाखाय सं दानै नायबिजिर नागिरगासिनो दङ बेखौ जेन' मोजाङै मावबानो जेरैबाबो जोङो मा जागोन जोंनि सोर जोंनि बर' लाइमोनफ्रा बेफोरबायदि गाज्रि खामानियाव इनभल्भ दंमारो बे इनभल्भ जानाय सुबुंफोरखौ जों हमनो मोनजोबगोन। स' दिनै बेफोरखौ नायबानो जाबाय ना जोंनि बर' हौवायानो गैमारला ना माब्रै ना गमामायैनो बियो फैसानि थाखायसो बेबायदि माबाखौ लादोंमोन नामा। दा साननो गोनां बाथ्रा जाबाय आरो ना। ओंखायनो आं होनदों जेखि जाया मानो जोंना गोरोन्थियाव माने मावफ्लांबाय गोरोन्थियाव थांफ्लांबाय गोरोन्थियाव माबाफ्लांबाय होननानै गोबां बेबायदि रिउमार जागासिनो दङ। नाथाय बेबो मोनसे जोङो गावनि लाइफखौ इन्जयमेन्ट लुबैयो होननानै इन्जयमेन्ट खालामनायनिबो सिमाफोर थायो माखासे पार्ट थायो बाहागोफोरबो थायो माबायदियाव इन्जयमेन्ट खालामजानो नै बेफोरबायदि बुस्थुखौ नों इन्जयमेन्ट खालामजाग्रा बुस्थु नङाना। नोङो जायनाखि नोंनि लाइफ पार्टनार एबा जायजों नों थैस' थांस' रायजो जागोन बे जाहैबाय बेनिसो सम्पति। स' बेयावनो जुदि नोङो दिनै जायजों नों लाइफ टाइम रायजो जागोन बेनो नों जुदि मा होननानै बुङो गोथार जेनिखि सम्पति नों होनो हाया मालायनि जाखोन्दाखौ जों नोङो नोंनि लाइफ पार्टनार थैजासे रायजो जाग्रा मानसिया नोङो बै जाखोन्दाखौसो नों होयोबा बेयाव बोरै गोजोननाय फैगोन। दा जोंनि मानसिफ्रा मा बुजिदों जेनेबा सानफा एफा दिनैसिम फैगासिनो दङ आरो आंथ' सानदोंखि आरोना जोंनि माखासे लाइमोनफोरनि बेफोरबायदि बारहावा जानायाव जोंनि माखासे गोबां लाइमोन एबा जोंनि जातिनिनो जोंनि हारिनिनो माखासे सुबुंफोर दङ जायफोरनाखि सेंग्रायानो जायाथों बा हाबा जानायानो जायाथों एसे एनै थाइसे थाइनै थाखा खामायनो रोंनाय बा सोरबा थाखा खामायनो रोङै बैफोर जायफोरनाखि समाजनि बाथ्रा सानखाया जेब्लायबो गुबुननि देहाजों गेलेनो सानग्रा बैफोरबायदि माखासे सुबुंफोरनि थाखायनो बेफोरबायदि माने समाजावबो जोनोम जायो। ओंखायनो आं खावलायनोसो लुगैदों बयहाबो न'खराव माने बिमा बिफा दङ बिदा फंबाय दङ बिब' बिनानाव दङ बेखौ सानना ला
जुदि नों मावगोन नोंनि फिसाजोआ जुदि बिदि जानांगौबा नोंनि फिसाजोखौ सोरबा खालामोबा नोंनि बिनानावखौ सोरबा खालामोबा नोंनि बिदा बिनानावखौ जुदि बेफोरबायदि जाथाय जायोबा नोंहा मा मोनगोन ओंखायनो जेरैखि जाया मानो जों बेफोरबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिस जायफोरखौ समाजा लाय होआ जों बेनिफ्राय गोजानाव थानाया मोजां फंबाय बिनानावमोन आं खावलायगोन जेनिफ्राय नोंसोर बेफोरबायदि खामानिखौ दा मावसै आरो जोंनि गेजेराव जोंना माखासे बेफोरबायदि जायफोरनाखि भिडिअखौ नायोबा नोङो गावनि गोरोन्थिफोरखौ सानखांफिननो हाफिननानै बुजिनो हानाय बे खमथायाव फैयो जोंना बेबायदि भिडिअखौ जोंनि मानसिफ्रा नायानो अब्ला माखौथो मोनथिनानै बैफोरबायदि खामानिनिफ्राय सोर गोजानाव थागोन दाना साननो गोनां बाथ्रा बेबो मोनसे स' ओंखायनो आं खावलायगोन जोंनि समाजनि गासैबो जायफोरनाखि जोंनि समाजाव सांग्रां नोगोरारिफोर दङ सुबुंफोर दङ जोंनि बर' समाजाव आं गासैखौबो खावलायदों अन्नानै बेफोरबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ माबोरै फोजोबनो हायो बेनि माखासे राहा लामाखौ नों आं बयबो गासिबो सोरनि गोसोआव हगारा जायानो जेरावखि नुवा सोर बहा थांदों मारै बेरायदों बेखौ जोङो नायनानै जोङो बेनिफ्राय जों आटक खालामनो नाजानांसिगोन आरो जों बिनिफ्राय जों मानसिखौ माबा मोनसे खामानि जुदि जों मावाबा जोंनि मानसिफ्रा आरो जुजिसिगोन बेनिखायनो जों बे आयदानि सायाव जोंनि समाजा मोनसे स्ट्रिक्ट एक्सन लानांगोन अब्लासो जोङो रैखाथि होनो हागोन आं बेखिनि बाथ्राखौ बुंबाय थेंक इउ